देरहाबाय नोंथाङा गोबां भट मा बुंदों सार टटेल 37,016 मार्जिनाव देरहानो हादों रायजोफ्रा देरहाहोदों गतिके रायजोफोरखौ बे आं देरहानाय नङा बे आं देरहानाय नङा बेवहाय मित्र जथनि लिडारफ्रानो देरहाजोबदों गासिबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे जोंनि इउपिपि दलनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथांमोनानो देरहादों आरो एजिपिनि प्रेसिडेन्ट प्रथम बर' बिथांमोनानो देरहादों गतिके बेवहाय आंल' देरहानाय नङा बेवहाय मित्र दलानो देरहादों होननानै आं ओनसोलनि मा खामानि बेखौ पर्यायक्रमे गासिबो प्रसेसफ्रा जोबनायनि उनाव पर्यायक्रमे मा मावनाय जागोन बेखौ लकेलि रायज्लायनानै थि खालामनाय जागोन दे थेंक इउ सार আমাৰ দৰ্শকক আমি কেৱল নিউজ 18 অসম নৰ্থ ইষ্টে আমি দেখুৱাইছোঁ যে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মক বিজয় সাব্যস্ত কৰাৰ পিছত তেখেতে চাৰ্টিফিকেট লৈ ওলাই আহিছে Nimal Kumar Brahma Jindabad, APPR Jindabad, Pramod Karo Jindabad.